नैथि मंगलबार सान नोंथांमोनाबो फालिदों दा बे समाव मा बुंगोन आरो माबायदि गोजोननाय फोरमायगोन आसामफोरखौ? गिबियावनो आङो जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय जोंनि बड'लेण्ड निउस आरो बड'सा निउस गासैनिबो सिम आङो बे दिनैनि गोथार मंगलबार बाथौ सानाव गोजोन हामलायनाय एबा अननाय जासिहरनाय थाबाय। मानोना आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ आङो बाथौ धोरोमनि हिसाबै आं बाथौ फुजियारि हिसाबै आं खोब बाख्नायनो सानदों। मानो होनोब्ला 2015 मायथाइनिफ्राय जि मोनसे थांखियाव फैबाय दंमोन बे थांखिखौ 2019 मायथाइनि जि 29 जानुवारिनि समाव जि आसाम सोरखार बे समनि आसाम सोरखारनि चिफ मिनिस्टार जा सर्बानन्द सन'वाल सार आरो भारत सोरखारनि जोंहा प्राइम मिनिस्टार सार नरेन्द्र मदिनि बिथांमोननि दैदेननायजों जोंनि गुदि बाथौ सिबियारिनि रायजो राजानि नाजानायजों जोङो पुर्ब जुगनिफ्राय जि बाथौ धोरोम फुजिबोबाय थानाय बे फुजिबोबाय थानायखौ माग दाननि नैथि मंगलबार जिथु नैथि मंगलबार बेखौ जोङो दिनै हलिडे हिसाबै मोननायनि थाखाय जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आं जोबोर साबायखर बावहरदों। मानो होनब्ला बर' हारि हिसाबै जोङो जेबो जोंहा हलिडे एबा बाथौ सान हिसाबै जों मोनाखैमोन। नाथाय 2015 मायथाइयाव जि मोनसे सावरायजेनदोंमोन बेयाव जोङो दानि बिटिआर एबा सिगांनि बिटिसि ओनसोलावसो खालायजेनदोंमोन। नाथाय 2019 मायथाइनिफ्राय जिनो जोंनि आसाम नाङै जि गुदि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोर दं जे बाथौआनो जिथुखि बाथौ हिसाबै जों मोनसेल' गनायथि मोनदों बेनो जाबाय दिनैनि दिन एबा नैथि मंगलबार आरो माग दाननि नैथि मंगलबार। बेखिनिखौ आङो आसाम सरकारनिसिम जोबोरै खावलायहरदों आरो आं बेयाव एसेबांनिखि गासैबो जा बाथौआरि हिसाबैथ' धेर दिनै दालाय दालायसा गावबा गावनि मोनसे धोरोम सिनायथि दङ। बेयाव आं बेखौनो दानि लाइमोनसाफोरखौ खावलायनो सानदों जे जाय लाइमोनसाफोरा जि बाथौ धोरोमावनो थाया मानो गावबा गावनि बाथौ धोरोमनि मोनसे निस्थार हिसाबै मोनसे बे बाथौनि सान्थि हिसाबै बे गावनि जि जायगायावनो थाया मानो बे जायगायाव थानानै बाथौखौ खौसेयाव लांनायनि हाबाफारिखौ आं सानो। मानो होनबा दिनै नोंनि आंनि हिसाबै बाथौआ गैया, बाथौआ मोनसेल', नाथाय जों आफाद हिसाबैसो धेर दं आरो दा आफाद हिसाबै आं बेखौबो खावलायदों जोङो आफाद हिसाबै गुबुन गुबुनाव थायोब्लाबो जों बाथौ हिसाबै मोनसेल' जानानै दिनै भारतनि जि मोनसे जों दाबावै सिक्रिटि मोननो थांबाय दं जेरै जोङो बाथौ जिम हिसाबै मोननो थांबाय दं। बे बाथौ जिम मोननो थांनायाव जों गासैबो दिनै बेयाव सोरबा बाथौ महासभा बाथौ गुदि बाथौ सोरबा रुपामनि बाथौ सोरबा जांख्रा बाथौ जा आं बेजों तुलना खालायाखै। एज ए हेल बाथौ हिसाबै बेखौ जोङो सोबबो नाजानाया मोजां। बेनि थाखाय आङो दिनैनि बेनि नोंथांमोननि मिडियानि पार्सनजों आं बेखौनो खावलायनो सानदों जों बाथौ हिसाबै जोङो ज' जानानै दिनै जोंनि बाथौ जि सिक्रिटि मोननाय बे सिक्रिटि मोननायखौ जोङो जाफुंसार होथारनांगौ आरो दिनैनिफ्राय जों बे बाथौ जिमनि खुलुमखौ मोननो थाखाय बे बाथौ सानावनो गासैबो जोंनि बाथौ सिबियारिया मिडिया पार्सनजों आसाम सोरखार भारत सोरखारनिसिम दैथायहरो आं बेखौनो गुरै खावलायहरनाय थाबाय।